हेलो लोगोफोर स' नोंथांमोननि सेराव दिनै फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि भिडिअ लानानै फैलायबाय बे डक्टरनि हेन्डराइटिंआ माने डक्टरफोरनि हेन्डराइटिंआ मानो एथ'बां गाज्रि जायो नोंथांमोना मिन्थिगौना आरो मालाबा सानफेरदोंना स' बेफोरखौ नोंथांमोना बे भिडिअ मिन्थिनानै मोनगोन आरो जोंना नै बे आनारस जायखौ रैमालि होनो बर'आव जोंना बे सानसे समाव बेनि दामा 100 नङा 200 नङा 500 नङा रोजा नङा ओरैबायदि बुरजामोन स' बेफोरनि इन्टारेस्टिं गोमोथाव फेक्ट नोंथांमोना बे भिडिअआव मिन्थिनानै मोनगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब जों बांद्राय बुङालासिनो भिडिअखौ जागायनोसै फेक्ट नाम्बार 5 नोंथांमोना बयबो पाबजिनि फुल फर्मखौ मिन्थिखागौ जानांगौ प्लेयार्स आननोन बेटलग्राउन्ड नङा होमबा लोगोफोर बे मुंखौ बेनिनो फाउन्डार निकनेमनि सायाव लाखिनानै दोननाय जादोंमोन बेनि निकनेमा प्लेयार आनननमोन आरो बेनि मुङैनो बे पाबजिनि मुंखौ प्लेयार आननन बेटलग्राउन्ड मुङै दोननाय जादोंमोन आरो पाबजिआ बेसेबां रां खामायो नोंथांमोना बयबो मिन्थिनो लुबैदों जानांगौ जोंना पाबजिआ 2018 मायथाइयाव 7,000 क'रर रां खामायदोंमोन बोसोरसेयाव माने बेखौ जों राननानै नायोब्ला सानसेयाव 20 क'रर रां खामायो पाबजिआ आरो 1 सेकेन्डआव 2,300 रां खामायो आरो बिसोर माबायदि रां खामायो बे जि स्किन बिदि बायोना बेफोरनिफ्रायनो रां मोनो आरो नोंथांमोना साननो हागौ सोर बायो होननानै दा बे बुहुमाव सासे नङा सासे बायबायानो थाखायो 1 सेकेन्डआवनो जेरै दा नै 1 सेकेन्ड जाबाय थांलायबाय 2,300 पाबजिआ मोनलायबाय होनबाय 2 सेकेन्ड मोनलायबाय 2,300 नै मोनलायबाय 2,300 स' बिदि रां खामायगासिनो पाबजिआ फेक्ट नाम्बार 4 नोंथांमोन बे आनारस बा रैमालिनि बेसेना 1700 मायथाइयाव 5 लाख रांमोन औ नोंथांमोना थिगखौनो खोनादों मोनसे माने थाइसे आनारसनि बेसेना 5 लाख रां फेक्ट नाम्बार 3 नोंथांमोना बे फनखौ मोजाङै नाय बे फना जाहैबाय जोंनिया फार्स्ट केमेरा फन माने केमेरा थानाय आरो बेनि मेगा पिक्सेला बेसेबांमोन मिथिगौ 0.11 मेगा पिक्सेल लोगोफोर आरो दानि मबाइलफोरखौ नायदो बेसेबां 20 30 16 8 आरो जोंना नै सेमसांआ 600 MP मेगननि आं खोन्थादोंमोन ना मेगना बेसेबां मेगा पिक्सेलनि बेनिख्रुइबो बुरजासिन मेगा पिक्सेलनि मबाइल दिहुनगासिनो दं नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे बेल आइकनखौ थुनानै ला नोंथांमोननि सापर्टआ जोंनि थाखाय गोनांथार गोजोन्थों फेक्ट नाम्बार 2 नोंथांमोना मिन्थिगौना जोंना केनेडा हादराव मासेबो एन्जर मोननाय जाया आरो आइसलेण्ड हादराव मासेबो थाम्फै मोननाय जाया आरो एन्टार्कटिका हादराव मासेबो बामब्लेमा बा बेमा स्पाइडार मोननाय जाया वाव फेक्ट नाम्बार 1 नोंथांमोना मिन्थिगौना जोंना बे डक्टरनि हेन्डराइटिं गाज्रिनि थाखायनो बुहुमाव बोसोराव 10 लाख सुबुङा जिउ गोमानाङो माने माबायदि जायो नोंथांमोना आं बुजायना खिन्थानोसै माने जेब्ला डक्टरा बिब्दि हेन्डराइटिंजों लिरनानै हरो अब्ला फार्मासिस्टफोरा नायनानै माखौ नायो फार्स्ट लेटार आरो लास्ट लेटारखौ नायनानै बिसोरो आरो बेमारखौ गोरोबहोनानै माने मुलिखौ साननानै लायो जेब्ला उदै सानाय जादों नोंनिया बे फार्स्ट लेटारखौ नायबाय ओमफ्राय लास्ट लेटारखौ मिलायबाय माने बे मुलिखौ माने मेडिसिनखौनो हरदों होननानै सानना बे मेडिसिनखौनो हरबाय बिदि गेसजोंसो बिसोर हरो माने लिरनायखौथ' रावबो सिनायनो हाखाया बेखौ आरो बिसोरबो फार्मासिस्ट नालाय मुलिनि एसे नलेज थाखाय मेडिसिननि बेनिखायनो बिदि हरनो हायो स' बिदि गेसजों हरनाय मुलि माने मिस्टेक जाफ्लांनायनि थाखाय 10 लाख सुबुङा बोसोराव जिउ गोमायो आरो मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियाया बेखौ डक्टरफोरखौ माने हेन्डराइटिंखौ केपिटेल लेटारजों लिरनांगौ होननाबो आपिल खालामखांबाय नाथाय डक्टरफोरा मानिया बेहाय जेबो फाइनफोरबो गैया नालाय बिसोरो मानिया उनाव बिसोर बिब्दिनो लिरनायखौ माने कन्टिनिउ खालामबाय थाबाय आरो खायसेनि माने डक्टरफोरनि मेन्टेलिटिया माबायदि जायो खायसे माने मा बुङो बिदि मोजां हेन्डराइटिं लिरबा बे डक्टर माने गिदिर नङा बिदि प्र' डक्टरफोरा बिदि माने प्रफेसनेल डक्टरफोरासो हेन्डराइटिंखौ बिदि लिरो बिसोरनि गेजेराव बिदि मेन्टेलिटिबो थायो होननानै रिसार्चआवसो मिथिनाय मोननाय जादों बेफोर खोथाखौ आं बुङाखै लोगोफोर स' बे डक्टरनि हेन्डराइटिंनि खोथा नङा बे जिउनि खोथा बेनि थाखाय जुदि 10 लाख सुबुङा जिउ गोमानाङोब्ला बेसे दुखुनांथाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज शेयार खालामनानै हो लोगोफोरजों आरो नोंथांमोननि सेराव आं फिन बिदि भिडिअ लानानै फैगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर